राबां बर' बाजारनि आहमगुरु बाथौ आश्रम फरायसालियाव बाथौ आश्रम जथाइ आफादनि बराय मेल खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय राबां बर' बाजारनि आहमगुरु बाथौ आश्रम फरायसालियाव बाथौ आश्रम जथाइ आफादनि बराय मेल खुंफुंदों। बे बराय मेलाव टप 10 स्टार आरो सेथि थाखोआव 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय मोन 19 बाथौ आश्रम फरायसालिनि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बिबि किसान कलेजनि ग्रायं डक्टर केशव बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बिमा बिफाया फरायसाफोरनो फरायनो थाखाय मोजाङै टाइम टेबल खालामना होनांगोन। जोंनि सानफोरा जोबलांनाय बादिनो एबा दिनफोरा खारलांनाय बादिनो समाबो खारबाय थायो आरो बेजोंनो खारफायोब्ला फरायसाफोरनि थांखिया मोजाङैनो जाफुंनो हागोन। जोबोद मोजां मोनदों, बयखौबो बरायग्रोबाय। दे बाथौ आश्रम जथाइ आफाद बे आश्रमनि गेजेरजों बा स्कुलनि गेजेरजों बोसोरफ्रामबो जाय फरायसा फरायसुलिफ्रा सेथि थाखो स्टार डिस्टिंक्शन बेबायदि नाम्बार लानानै उथ्रिसारनो हायो बिथांमोनखौ बरायनाय जायो आं मिन्थिनायाव। आरो बेखायनो बिथांमोना दिनै आंखौ बेवहाय आलासि महरै लिंनानै लाबोदों। बे फरायसा फरायसुलिमोनखौ माने एसे थुलुंगानि बिबुंथि होनांगौ ओरैनानै आं बेखायनो बेयाव फैनाय जादों। खोब मोजां मोनदों आरो दसे उनाव बे प्रग्रामा सोलिगासिनो दङ। सोलिखांनायनि उनाव आंनि बिबुंथि दङ आरो बिबुंथियाव आं बेखौनो बुंगोन जे जोंनि जौगाफुनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना जि लेभेलजों दा जेरै बरायनो जों लादों बेखौ मोजांहाय मावफुंलांथों। बे दरजासो खेंनाय जाबाय, बे दरजायाव बिथांमोना हाबगोन। मास्टारफोरा दरजाखौ खेंबाय, बेखौ हाबलांनानै माने बिथांमोना गावबा गावनि जि थांखि बे थांखिसिम सौहैनो हानाय बेबायदिहाय खोथाखौ आं बुंगोन होननानै सानदों आरो बेखिनियानो। दिनै जे इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डे, बे समाव जोंनि लाइमोनफोरा गोबाङानो निसा बुस्थुजों ड्राग्सफोरजों जेनेबा गोलैसोनानै दं, बे समाव नोंथाङा मा बुंगोन? बेयो समाजनि हादोरनि थाखाय जोबोद गाज्रि आरो बेखौ जों जि लाइमोन जि बैसो लाइमोननि जि हक्ति बे लाइमोनफोरा बोस्रांलांनांगोन। मानो होनोब्ला बेजों जोङो मोनसे खोथाखौ जों बुंनो हायो, जोङो हदाय देहा बा जोंनि गोसो जोङो हदाय जेरावबो बा मोनफ्रोमबो समावबो जोङो गोजोननानै थानो लुबैयो। बेखायनो जोङो ड्राग्सनिफ्राय सिगारेटनिफ्राय जौनिफ्राय एभ्रिथिं बेबायदिहाय गोजोननानै थानो लुबैयो। आरो बेखौ जोङो गैया खालामनांगौब्ला जोंनि जि गोसो बोलो बेयो खोब स्ट्रं जानांगोन। आरो बेखौ जोंनि जि रोंनाय दानि लाइमोन नों आं बे लाइमोनफोरा एसेब्लाबो जोंनि समाजाव मेसेज होनांगोन जे बेफोरबायदि बेसाद ड्राग्स सिगारेट बिरि जौ बेफोरो जोंनि देहानि थाखायल' गाज्रि नङा, बियो गथाय समाजखौ गुबुंले खालामनायाव आरो धंस खालामनायाव बिखात बिगोमा होयो। बेखौनो जों बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेखौ जोङो खोमाथारनो हाया। समाजाव बियो थागोनानो, खिन्थु जोंनि जि लाइमोन रोंनाय बा सिनियर मानसिफोर गोरों मानसिफोर बिथाङा बेखौदि गाज्रि बेनि सोमोन्दै बुंगोन, खिन्थु बेखौ बोखारनानै गारहरथारनो बेखौ हाया आरो जेरावबो थागोन बेयो थाबायबो थागोन, खिन्थु बियो गाज्रि होननानै जोङो मेसेज होनांगोन आरो अब्लासो जों बेखौ खमायनानै दोननो हागोन आरो गैया खालामनो हागोन। आं बेबायदि सानो आरो गार्जेनफोरा जोंनि जि गथ' गथायखौ फोरोंगासिनो दङ, केबल फरायसुला फरायसुलि नङा, गथाय गाव गावनि उन्दैफोरखौ मोजाङै लाइनजों लांनो हानांगौ। बायदिसिना गाज्रि बेसादनिफ्राय गोजानाव दोननांगौ आरो जि खामानियाव दोनदों फरायसा फरायसुलि हिसाबै फरायनांगौ बाथ्रा थायो बा खोथा थायो, बे फरायनो होनांगोन, सम मथे खामानि मावनांगोन आरो टाइम टेबल बानायनानै होनांगोन। दा बेबायदि बानायनानै होयोब्ला गावबा गाव जि खामानि बे खामानिखौ मावलांगोन। फरायसाफोरा फरायनायनि खामानि बेखौ जि टाइम टेबल सेटिं खालामना होयो बेबायदिहाय दोननांगोन आरो खिन्थु बेवहाय
टाइम टेबल सेटिं थानांगौ बे टाइम टेबला जिहेतु जोङो सानफोरा सानफ्रोमबो जोबलांबाय थागोन बे सानफ्रोमबो जोबलांबाय थायोब्ला टाइम टेबलाबो बेबायदिनो खारनांगोन जेरै दिनफोरा खारलांबाय थायो जोंनि जि टाइम टेबल बानायनानै दोननाय खामानि मावनो लानाय बे रुटिन दैलि बे रुटिनखौ जोङो फल' खालामबाय थाब्लानो जोंनि समाजाव अन्तत फरायसा फरायसुलिफ्रा बिथांमोना गावनि जि थांखि सौहैनो नागिरनाय मावफुंनो नागिरनाय बियो इजिलि जाफुंगोन होननानै आं फोथायनाय दङ आरो बेबायदिनो जोङो नुबोगासिनो दङ मात्र जोंनो गाइडेन्स टाइमजों गोरोबनाय मोनसे बेखौ टाइम टेबलानो होनो बेखौ जों बानायनानै होनांगौ आरो आं बिदि सानो आरो बे बाथौ आश्रम जथाय आफादनि सिङाव गासै 35 खान फरायसालि दङ आश्रम दा बेनि मादावनो देग्लायसिमालासे गासै 8 गं स्कुला मेट्रिक आनजादखौ होबाय 8 गं ओमफ्राय बिनिनो जिहेतु जोङो गासैबो बर' मिडियामनि गोजा बाथौ आश्रमखिनिया जोङो बिदिनो बर' मिडियाम हैनो जेसेबां हायो एसेबां बर' मिडियामखौ गेवलांसार होनो थाखाय जोंबो नाजागासिनो दङ आरो बे हिसाबै जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव बिदिनो जोंनि आश्रमफोरखौ बांहोनोबो जोङो नाजाबाय थादो दा देग्लायो 8 गं आश्रमफोरनि गेजेराव गासै 277 जन फरायसाफोरा गासै मेट्रिक आनजाद होदोंमोन बिनिनो 10 जना डिस्टिंसन मोननो हादो बेनिफ्राय गासै 32 जना स्टार बेनिफ्राय 104 जना ओरैहाय फार्स्ट डिभिजनाव पास जाहैदों दा बिदिनो बोसोरफ्रोमबो जोङो मेट्रिक आनजादाव स्टार डिस्टिंसन आरो फार्स्ट डिभिजन बेयाव उथ्रिसारनाय फरायसामोनखौ थुलुंगाखांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो जथाय आफादनि दैदेननायाव ओमफ्राय गिबि समाव जोङो जेब्ला मेट्रिक होजेनदोंमोन बै समाव फार्स्ट डिभिजनाव पास जानाय फरायसाफोरनो मान बिलाइ आरो आर'नाइजों ओरै थुलुंगा होनाय हाबाफारिखौ लादोंमोन जोङो बेनिफ्राय नाथाय लासै लासै जिहेतु फार्स्ट डिभिजननि अनजिमाया बांबोबाय बेवहाय जोङो फार्स्ट डिभिजननि फरायसाफोरनो जोङो मान बिलाइखौ होग'नो हायि जानायसै आर'नाइजोंल' ओरैहाय बरायनाय आरो मान बावनायखौ खालामबोबाय थादों आरो बेनि उनाव दा डिस्टिंसन आरो स्टार बे मोननै थाखोआव उथ्रिसारनाय फरायसामोननो मान बिलाइबो होयो आर'नाइबो होयो बेनिफ्राय उनाव आरो मा नुयैखो डिस्टिंसनाबो एसे बांहैबाय स्टाराबो एसे बांहैबाय बेनिफ्राय जोंनि बाथौ आश्रमफोरनि गेजेराव टप 10 बेखौ सायख'नाय जादों आरो दा टप 10आव देग्लाय ग्रोब डिस्टिंसन जा 10 जना मोन्दोंमोन बिसोर टप 10आव थाहैखादों दा बेखिनियानो दिनै हाबाफारिया नोंथांमोननि बाथौ आश्रमाव बयनिख्रुइ बांसिन नम्बरा बेसेबां 94.50% थांदों नैबे राबां बर' बाजारनिनो अनजु बसुमतारी होननाय बेयाव कमल कुमार ब्रह्म बान्था बे दुलाराय बर' फरायसा आफादा होनाय बेखौ 4थि जायगायाव बि सायख'जादोंमोन